अलंबार प्रडाक्शननि बेनाराव जिनाहारि आबुं बर' सावथुननि शुटिंखौ मैयानिफ्राय जागायबाय। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा प्रडिउसार, एक्टर, फेस्ला फावगिरि प्रबीण गयारीनि सुजुनानै लिरनाय जिनाहारि सावथुननि शुटिंखौ मैया कामरुप जिल्लानि रंगिया दलाइ गामियाव बेखेवबाय। आरो बे जिनाहारि सावथुननि शुटिंखौ बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो दलाइ गामिनि समाज सिबियारि धरनीधर बर'आ। प्रबीण गयारीनि प्रडिउस खालामनाय आरो दिथा होनायाव लोगोसे नायस्रां गयारीनि केमेरा खेबनायाव जिनाहारि आबुं बर' सावथुनाव अलंबार गयारी, हिरामणि बर' आरो प्रबीण गयारी गुबुन गुबुन गोदान गोजाम महरगिरिफोरनि एक्टिं खालामनायखौ नुनो मोनगोन। मख'नो गोनांदि शुटिंनि थावनिखौ रंगिया तामुलपुर ओनसोलाव लानाय जागोन आरो फैगौ सेप्तेम्बर दानाव जिनाहारि आबुं सावथुनखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोननि अनसायनाय मोनगोनखौ हास्थायदों प्रबीण गयारी बिथाङा। मैयानि बे शुटिं बेखेवनाय समाव तामुलपुर जिल्ला बिसानि जाखांफुनाय प्रडिउसार लोक्षिश्री स्वर्गियारी आरो सालबारि जिल्ला बिसानि आफादगिरि बिजु बसुमतारी बिथांमोना बाहागो लादों। ससे बुंनि ओइ साला सिंखाव गाब्रा गेसाव गोसोनि मानसिया आफा इसोरनि नामखौ लानो नाङा हाब नांगोन। ओइ जोंथि आं नोंखौ एसेबां बुबाय एसेबां रायबाय थेवबो नोङो जेबो दुखु मोनाखै। आं सासे महापापिखौ अनसायनानै लाबाय। नों थारैनो सती जयमती, नों थारैनो सासे मोदायजो आंखौ सावो जोंथि सावो जाबाय। बुंनायाथ' बेनो जोंनि जागायनायनि सावथुननि मुङा जाबाय जिनाहारि आरो प्रडाक्शननि मुङा जाबाय अलंबार प्रडाक्शन। आरो बे सावथुनखौ नायनानै रायजोफोरा मोजां मोनगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा थाबाय। जोङो थाबैनो दिहुननो थाखाय नाजादों आरो नाजागोन आरो हागोनबो जोंनि मिजिं थिनाय। बे सावथुनखौ आंनिनो अलंबार प्रडाक्शन बेनारनिफ्राय फावखुंगुराथ' आंबो थाबाय जा अलंबार गयारी, एक्ट्रेस हिसाबै जोंहा हिरामणि थाबाय आरो गोबां दंबावो। बर' समाजनि गोहोमाव बेनो जोंनि बर' समाजावबो आरो बर' समाजावल' नङा जिनाहारि आं मुं दोननाया जाबाय बेनो जिनाहारि खालामनायजों लोगोसे जिनाहारि खालामग्राखौबो एक्सुवेलि खायसे खायसे मानसिफोरा मुगैयो। बुंनो थाङोब्ला जिनाहारि खालामजाग्राखौ मुगैनाङा, जिनाहारि खालामगोन जाग्राया बेहा जेबोआनो दाय गैया। बेखौ मानसिफोरा बानसावनो नागिरो, सोंखारियो, बेयो गोरोन्थि। बे बिथिंखौ लानानै आङो बे जोंनि जिनाहारि सावथुनखौ सुजुनाय जादों। आरो लकेसना जोंहा नैबे बिथां अजय बर'नियावनो जोङो मैयानिफ्राय थाजेनबाय। बिथाङा गावनि दस्रानो होनो गोनां भारा न'खौनो जोंनो थानो होबाय, खाबु होबाय। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो बिथांनि न'आवनो बिथांनि गामियावनो थानानै जोङो शुटिंखौ लागासिनो थागोन। ओमफ्राय आरो नै जोबथारनायाव जोंहा दलाइ गामिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन दङ। बिथांमोननि दैदेननायावबो आं फैबाय, बिथांमोननिसिमबो साबायखर थाबाय। आरो बिथांमोननि गामियावबो शट लानो थाखाय जोङो थियारि जानानै दङ। मैखोमै केमेरा खेबगिरिया सोर जागोन? बे थालांदों। मैखोमैथ' बयबो मिथिखागौ दा केमेरामेन हिसाबै बिथाङा मुंदांखा आरो मोजां केमेरामेनबो। एक्सुवेलि बिथोनबो होनो हायो बिथाङा जाबाय जोंनि हालामनिनो नायस्रां गयारी। बिथाङा जोबोद मोजां केमेरामेन, बिथाङा जोंजों लोगोसे थाफागोन। हाबाफारिखौ बेखेवदों जोंनिनो नैबे दलाइ गामि हालामनि बिथाङा सासे ससियेल वार्कार, सामाजिक मानसि, जोबोद मोजां मानसि। बिथां धरनीधर बर'आ जोंनि नैबे दिनैनि जागायनाय
सावथुननि शुटिंनि हाबाफारियाव बेखेवनानै जोंखौ मदद होबाय गिबियावनो दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ आंनि आखाइजों मावफुंनायनि जा खाबु होदों बेनि थाखाय बे बिथां डाइरेक्टर लोगोसे स्क्रिप्ट राइटार प्रबिन गयारी बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय बिथाङा दिनैनि बे खामानि जा हाबाफारि बेखौ आंखौ मावफुंहोनायनि थाखाय दा बिथाङा जाबायदि बे दिनैनि जा गोदान सावथुन जिनाहारि बे जिनाहारिखौ लिरनायनि गेजेरजों लोगोसे डाइरेक्सन होनानै जा मोनसे सम्पूर्ण माने मोनसे फुल फ्लेजेड सावथुन हिसाबै महर होनो जा आखायाव लादों बे खामानिया जाहाथे जाफुंसार जायो लोगोसे बिथांनि बे सावथुना जिनाहारि सावथुना गासैबो बर' माहारिनि लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि सुबुंफ्रा नाजावना लायो बेखौ हास्थायो दा सावथुन सोमोन्दै जों बयबो जों सावथुनखौ नायो एन्जय खालामो एन्टारटेनमेन्ट खालामो नाथाय बे मोनसे एन्टारटेनमेन्ट खालामनायल' मोनसे मेडिया नङा बे मोनसे आर्टिस्टिक मोनसे गुन गोनां खामानि फिल्म प्रडाक्शना सावथुन जा प्रडाक्शन बा फिल्म दिहुननायनि जा खामानि बे फिल्मा जोंनि कला कुशलनि लोगोसे डाइरेक्टरनि जा क्रिएटिभिटी अर्थात सोरजिलु जा गोहो बे गोहोखौ बेरखांहोनायाव मोनसे गोहोम खोख्लैयो मोजां मदद होयो बेखायनो जों बे सावथुनफोरनि गेजेरजों एन्टारटेनमेन्ट खालामनायनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथिङाव बिनि जा गोनांथि बे गोनांथिखौ नुहुरनो मोनो थिग बिदिनो सोलोंथाइनि बेलायाव सावथुननि गेजेरजों जों गुबुन गुबुन समाजनि गुबुन गुबुन हारिमुनि सोमोन्दै सोलोंनो हायो लोगोसे बे हारिमाफोरनि गेजेराव जा खौसेथि इउनिटि बा जा बन्डिं बे बन्डिंआ सोरजियो मोनसे गोख्रों समाज दानायाव सावथुनफ्रा जोंखौ मदद खालामो समाजनि जानाय लोंनाय सुबुंफोरनि गाननाय जोमनाय जा आसार खान्थि बे गासै आसार खान्थिखौ सावथुननि गेजेरजों बेखेवना होयो लोगोसे बेखौ जों मोनथिनायनि गेजेरजों जोंनि जे समाज बे समाजखौ फोसाबनायाव मोनसे गोनां खामानि मावो सावथुनफ्रा थिग बिदिनो जोंनि जा साइन्टिफिक बेलायावबो साइन्सनि सोमोन्दै बा समाजनि गुबुन गुबुन बिथिंनि सोमोन्दै जों बे सावथुनफोरनि गेजेरजों लिरगिरिफोरा डाइरेक्टरफोरा बेखेवना दिन्थियो जाय जोंनि थाखाय मोनसे सुबुं माहारि हिसाबै रायजो जानायनि जा मोनसे मोजां लामा बे लामाखौ दिन्थिनानै होयो आरो समाज जौगानायाव मदद खालामो दा आं गोलावै बिदि बेखेवनो लुबैयाखै थेवबो जा कमन इन्टारेस्ट बे कमन इन्टारेस्टआ सावथुनफोरनि गेजेरजों फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों मावफुंनानै दिन्थियो आरो जोंनि बे खामानिनि अनगायैबो बे जोंनि मा होनना बुङो सावथुननि बेलायाव सावथुनखौ दिहुननायनि गेजेरजों बेयाव मोनसे इक'नमिक बेनिफिटबो फैयो अर्थात जा फाइनान्सियेल माने इक'नमिक खेत्रआव बियो मदद खालामो एमप्लयमेन्ट जेनेरेट खालामो रेभिनिउ क्रिएट खालामो गतिके जाय जोंनि आनएमप्लयड इयुथफोरखौ बेनि गेजेरजों थांना थानायनि थाखाय नांगौ रोखोम जा माने मदद बे मददखौ मोननो हायो गतिके बे सावथुननि गेजेरजों जोङो हयतो मानसिफ्रा साननो हायो सावथुना जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायल' बिब्दि नङा बेयो समाजनि बिभिन्न बिथिङाव गोबां बिथिङावनो मोजां गोहोम खोख्लैयो आरो मदद होयो
बुंनांगौ एसे